रासिया रिभलिउसनारि खालामग्रा व्लादिमिर लेनिना रासिया देशखौ जेला गारनानै सुइजारलेण्डआव आरो गुबुन गुबुन देशाव थाहैदों फरायना लाग्रोबाय बुंबाय नोंथांनिसिम दा आं गिबियावनो गुफुर बियार चेनेल नायगिरि आरो गेदेरमा रायजो राजा बयनिबो खाथियाव आं निमाहा बियो जाहाथे आं सारनि खाथियाव फंनैसो सोंलु सोंनायाव गोरोन्थि जायोबा गावनि बर' माहारिनि गेजेराव आं निमाहा मोनगोन होननानै आं आसा खालामो जाहाथे आंनि सोंलांनायाव माबा मोनसे जुदि गोरोन्थि जाफुंलाङोबा आंनि चेनेलनि नायगिरि आरो बर' रायजो राजाफोरनि खाथियाव आं निमाहाखौ मोनगोन होननानै आसा खालामो दा गिबियावनो सार XNDPनि जे न'खरखौ होनना बुङोबा जेब्ला न'खरा बिदा फंबाय बिमा बिफा न'खरसेनो ग्रोम थायोबा गाजा गोमजा न'खरा माने एकदम थाग्रा बा स्ट्रङै थायो जेब्ला गावनि बिमा बिफाखौ नागारनानै आलदा आलदा जायो अब्ला न'खरनि माखासे स्ट्रङा एसेबाबो लोरबां जायो एखे जुदि दरजायाव थानानै गाबज्रियोबा साथामबो एखे आवाजखौ खोनायो नाथाय बै बिदा गेदेरनि न'आ बैहाय बै गेजेरनि न'आ बैहाय बेयाव जुदि साथामजों जुदि गाबज्रिलायोबा आयै होननाय लोगो लोगो सासेनि बारा मोजां खोनानाय नङा होमबा थिग बेबायदि NDPनि माखासे आवगायलांनाया एसेबाबो जेनेबा जिबायदि सानदोंमोन बियो एसेबाबो आद्रा थालांबाय नाथाय आं सारनाव सानसे समाव साराबो मैखोमै आबसुआव बिबान लाबोनानै बर' समाजनि थाखाय फरायसाफोरनि थाखाय बर' माहारिनि माखासे सोबख'जानाय नासयजानायखौ एसेबाबो सारा खामानि मावबोदों बेबायदि समाव आबसुनि माखासे दैदेनगिरियानो जा आबसुनि सोद्रोमाफोरानो जा समाजनि गेजेराव बर' हारिया बर'नि माखासे थांखि बिथांखिखौ भारत सरकार आसाम सरकारा जोंनो बर'फोरनो खुंथायखौ बेबायदि होयोबासो आबसुआ भारत सरकार आसाम सरकारनि माखासे आबसुनि बायदि थांखि बायदियै एकर्डखौ जुदि होयोबासो जोङो माने बेबायदिखौ आवगायगोन होननानै आबसुनि गेजेराव सावरायनाय दंना गैया नोंसोर नोंथाङा फार्स्ट सोंदों जे बिदा फंबाय ज' थायोब्ला न'खरा गोगोमसिन जायो थारमाने NDPया जुदि मोनथाम मोनब्रै ग्रुप जायामालसो मोनसेयावनो थानायमोनब्ला बयसा स्ट्रंसिन जागौमोन बे एक नाम्बार ओमफ्राय दुइ नाम्बारा जे दुलाराय बर' फरायसा आफादा एक नाम्बार बियो आं सानो NDP गावस्रानायावबो जिहेतु जोब्बाय दा सावरायजायामोन खिन्थु जुदि सावरायोब्ला बेयाव जोंनि इन्डियानि बिउरिक्रेटफोरनि आखाइ दङ मिथिबायना बर'फोरखौ ज' थायोब्ला जों इउनिटियानो बुंनायानो इउनिटिया बारा जागोन बयसा बारा जागोन साउन्डआ बारा जागोन पावारा बारा जागोन जोंखौ सोखावनायाव फुरा इन्डियानि बिउरिक्रेसिफोरनि आखाइ दङ जायनि थाखाय जोंखौ NDPखौ फुरा लोरबां खालामदों लोरबां खालामखांनायनि उनाव जेरैबादि सानदोंमोन जेरैबादि लुबैदोंमोन हयथ' बिदि जायाखै एकरा नङा होमबा लोरबां जाजोब्बाय नालाय बे ग्रुप दा बेखौ इन्डियानि बिउरिक्रेसि इन्डियानि IB इन्डियानि एजेन्सिफोरा बेखौ खालामखायो सब इनसार्जेन्सि ग्रुपफोरजों नाय रिभलिउसनारिफोरजों नाय खालामजोबो नाथाय सोरबाफोरा भाग्य मोजां समनि थासारिजों आरो लिडारशिपनि क्वालिटिजों बिसोर खौसेन थादों नङा होमबा बे आलदा बाथ्रा नाथाय माखासे जाहोनाव समनि खावलायनाय आरो बा समनि थिननायाव बा इन्डियानि बिउरिक्रेसिफोरनि मेलेमजों जों जुजिलायनो हायाखै बिनि थाखाय जोङो गावस्रादों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव सबबो सानो बेखौ गावस्रायामालसो ज' थानायमोनब्लाथ' बे साबसिन जागौमोन आरो स्ट्रंसिन जागौमोन जेरैबायदि लुबैदोंमोन दुइ नाम्बार एबसुआ गावस्रायाखै एबसुआ मोनसिन थादों नों होनदों आंबो थाजानायखौ लुबैयो आरो खुनु गावस्रानोबो नाङा एबसु होनोब्ला सब बर' हारिनि थाखायल' मिथिबायना अबेबा मोनसे पिरियडआव सोरनिबा बांसिन सोरबा बुंनो हागौ बे लिडारशिपनिसो दाय मिथिबायना नाथाय बे सियार बे इनस्टिटिउसना एबसु होननाय इनस्टिटिउसना आसामाव 40 लाख बर'फोर दंबा 40 लाखनि थाखायबो सोरबा DPF सोरबा UPPL सोरबा सब पलिटिकेल पार्टिनि थाखायबो बिसोर नायनो नांगोन जुदि जेंना थाङोबा नोंसोर XNDPनि थाखायबो एबसु ओंखायनो एबसुआ गावनो नाङा आं बेखौ सानो मिथिबायना दुइ नाम्बार नोंथाङा सोंनाया जे एबसुआ BTR एकर्डआव मानो सहि होखोब्ला बे एकर्डखौ मानो गनायनानै लाखो नङा होमबा बा बड'लेण्ड आन्दलननि थाखाय नेक्स्ट खालामफिनगोन ना खालामफिनला नङा होमबा दा बेखौनो एबसुआ फाइनाल गनायनानै लाबाय आं सानना लादों नों सोंनाया दा आं सानो मिथिबायना बेयाव आं नोंखौ मोनसे खोथा बुंनो B.R. आम्बेडकार होननाया जेला भारतनि संबिधानखौ बानायदोंमोन ना जेला पन्डित जवाहरलाल नेहरूमोननो गथायहैदोंमोन ना अब्ला बिराद मानसिफ्रा दान्थे बिदान्थे खालामदोंनो बे संबिधाना मोजां नङा थुमुक नङा होननानै दा जोंनि BTR एकर्डखौबो बिराद दान्थे बिदान्थे खालामगोन बे मोजां नङा B.R. आम्बेडकारा मोनसेल' खोथा बुंदों आरो ओरैबायदि जुक्तिजों बुंदों भारतनि संबिधाना हाजारखि मोजां जा जुदि लिडारफ्रा मोजां नङाना
बे देशा गाज्रियानो थांगोन होनदों ओमफ्राय आरो जुदि संबिधाना हाजारखि मा होनो संबिधाना मा होनो मोजां जा लिडारफ्रा जुदि गाज्रिब्ला बे गाज्रियाव थांगोन आरो संबिधाना हाजारखि गाज्रियानो जाथों लिडारफ्रा जुदि मोजांब्ला बे मोजाङानो थांगोन होनदों जोंनि बिटिआर एकर्डआबो जुदि बिटिआर एकर्डआ हमनानै ला जुदि गाज्रियानो लिडारफ्रा जुदि मोजां जाय सालायदोंना बिसोर जुदि मोजां नोजोरजों नायोना बे मोजाङानो जागोन नङा होमबा जुदि एक्स एनडिपिफोरखौ बेसेबां एनडिपिफोर दं जेलाव दङ बिथांमोनखौ बख'जोबनो हानायथ' दंना केपासिटि बख'जोबलाय बे मोजां जागोन ना जाया जागोन नङा होमबा मुंख्लंफोरनो जा मोननो नांगौ बेखौ मोनहोलाय बे मोजां जागोन ना जाया जागोन ओंखायनो बि.एड. आम्बेडकारा बेखौनो बुंदों जे देशखौ सालायनो थाखाय संबिधाना मोजाङानो जा गाज्रियानो जा नाथाय लिडारशिपा मोजां जानो नांगोन होननानै दा ओंखायनो एकर्डआ मोजां जा गाज्रि जा नाथाय लिडारशिपा मोजां जायोब्ला बे मोजां जाहैयो एन्डिंआव मोजां जाहैथारगोन बे जुदि लिडारशिपा मोजांब्ला ओंखायनो आं सानो मिथिबायना आंथ' बिएसि सानसुमानि एकर्डखौबो एसेबां सनमान होयो जेखौ बिटिसिखौ सनमान होयो बिटिसिखौबो एसेबां सनमान होयो बिटिआरखौबो मानो होनबा बिएससिआ गोबां बर' मुंख्लंफोर बर'फोर संग्राम खालामखांनायनि उनावसो बिएससि मोनदों बेखौबो जों सेलुट होनो नांगोन बिटिसिखौबो हाग्रामा महिलारि सार मोनबा सोरबा सोरबा बिएलटि एबसुनि नाजानायाव बर' रायजो राजानि नाजानायाव बर'आ 6 सिदोलाव 8 सिदोलाव हाबदों बर'आ 6 सिदोलाव हाबदों बेजों समानथ' आंहा कन्ट्रिबिउसन गैया आं बे लिडारफोरखौ मानिनो नांगोन बिटिआर एकर्डआवबो मिथिबायना बाव एनआइटि दङ नङा होमबा हमनानै ला जों फिसाखौनो सावरायबाय नङा होमबा एनडिपि केसनिफोरखौ उइद्र' खालाम सानजानि सिमाखौ बारायलाय जुदि लिडारशिपफ्रा जुदि मोजांब्ला आं सानो बेयावबो मोजां फिथाइ थायगोन जा दङ आरो गैयाब्ला बेखौ लाबोनो नाजा मावनो नाजा नङा होमबा एभ्रिथिं इज पार्लियामेन्टआव हाजोबो पार्लियामेन्ट हायै जेबो मावनो हायै खामानि गैया ओंखायनो आं सानो लिडारशिपआ जुदि मोजांब्ला बे मोजां फिथाइ थायगोन बे लिडारशिपआ मोजांबा बे मोजां फिथाइ थायगोन आं सानो दा आरो लोगोसे जोबथारनायाव जेरैबायदि सारा जोंनि बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारनानै दिनै मोनसे मानसिफ्रा बुंबाय थादों माखासे कमेन्टफ्राव नायोबा दिनै गावनि हारिनि माखासे मावनांगौ खामानिखौ गारनानै दिनै माखासे गुबुन हारिनि माबायाव हाबनानै दंहैयो बिनिफ्राय बेयाव हाबालासिनो माखासे रायजो राजाफ्रा बुंदों कास्टम बसुमतारियाबो बुनस'आव थायोबा आरो बर' हारिया स्ट्रंसिन जागौमोन नामा होननानै माखासे कमेन्टफ्राव अनेक जों नुयो दा सारा बेयाव मा बुङो आङो सब खोथाखौ ससियेल मिडिया बा मिडियायाव बुंनो साना नाथाय बे खोथाखौ फोथाय आं होनदोंना आं पलिटिशियान जानो हाया पलिटिशियानफोरा 15-20 जन एमएलए समस्तियाव बोरै देरहाहोनो बेखौ सानो आं 15-20 लाख बर' फिसाफोरखौ बोरै जुगे जुगे फोथांना दोनो आं बे खोथाखौ सानो दा ओंखायनो रासिया रिभलिउसनारि खालामग्रा भ्लादिमिर लेनिना रासिया देशखौ जेला गारनानै सुइजारलेण्डआव आरो गुबुन गुबुन देशाव थाहैदों अब्ला लेनिनखौ बिराद बुंदोंमोन संग्रामिखौ गारनानै रासियाखौ गारनानै बे खारबाय होननानै खिन्थु भ्लादिमिर लेनिना गावनि जायगायाव थानो हायैनि थाखाय बेलेग देशाव थांनानै बे मुभमेन्टनि थाखायसो बियो प्रिपेरेसन खालामहैबाय थादोंमोन मिथिबायना मुभमेन्टखौ प्रिपेरेसन उनाव फैफिननानै बे मुभमेन्टखौ ओरैबायदि जरदार खालामदों दा ओंखायनो आं सानो मिथिबायना आङो एबसुआव थानो मोननायमोनथ' मोजांमोन दा खाफाल गाज्रि एबसुआव मावनो मोनाखै दा ओंखायनो आंबो बेलेगाव थांदों आङो बाव बर'नि जातिखौ सिन्था खालामनो माखासे मावनांगौ खामानि दंमोन मावखांबाय ओंखायनो बै लिडारफोरजों आं मिथिलायनाय बिथांमोनाबो बुजियो जे खामानिखौ मावखांबाय आं दा फैफिननो हायो मा मावनांगौ खिन्थु आंनाव बर'नि बड'फानि सानस्रिखौ बड'फानि मोनफ्रोमबो कटेसनखौ आंनाव मुखस्थ' दंजोबो आं बड'फानि सानस्रि आरो सान्थौखौ मालाबाबो बुथारा बे बनस'आनो थाथों एबसुआवनो थाथों अबा बर' जाथियावनो थाथों मिथिबायना आंनाव बर'नि सेन्टिमेन्टआ दङ मिथिबायना आरो जुदि आर्टिकेल 3नि थाखाय सोरबा जुदि जुजिनाय दङ बावबो जुजिनो हायो नङा होमबा दा ओंखायनो आं नोंथांखौ सर्टकाटाव बेखौल' बुंनो सानो रासियान रिभलिउसनारि भ्लादिमिर लेनिना रासिया हादोरखौ जेला गारनानै थांदोंमोन ना अब्ला बिराद बुंदोंमोन संग्रामखौ गारनानै बि मानो थांखो खिन्थु बियो सुइजारलेण्डआव थानानै रासियायाव थायोब्ला बियो थानो हालामोन सुइजारलेण्डआव थानानै बियो गावनि मुभमेन्टखौ स्ट्रंसिनसो खालामदों सुभाष चन्द्र बसखौ जेलानाखि बियो जेलनिफ्राय खारखुमा लाङो अब्ला गोबां भारतनि मानसिफोरा बुंदोंमोन फिल्डखौ नागारना खारबाय दावहाखौ नागारना खारबाय खिन्थु बिदेशियाव थांनानै मिथिबायना बियो प्रिपेरेसनसो खालामहैबाय थादोंमोन जे भारतखौ बोरै उदांस्रि होनो नांगौ जोंबो अबेबा बाहेरायाव थांनानै सोरखौबा लोगो हमनानै
बे जोंनि सिंनि बाथ्रा सब खोथाखौ ससियेल मिडियायावबो बुंजाया दा ओंखायनो जोंबो माबा मोनसे प्रिपेरेसन खालामहैदोंमोन आरो बे खामानिया जाबाय बिनि थाखाय सावरायलायनायनि गेजेरजों बर' रायजो राजाया जि लुबैयो बेखौनो आं मावगोन दा जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ खावलायो दा बर' रायजो राजाफ्रा आबसुवा एकर्ड होनायनि उनाव आरो जुदि बर'फोरनि माखासे जाफुङाबा बिटिआर एकर्डनि जिखुनु जाया सोरबा एनडिएफबिनि उदांनि जिखुनु जाया बिटिआरनि माखासे सिमा बारायनाय बेफोर जाफुङाबा आरो आन्दलन आबसुवा खालायफिननो लामा गैला होननानै माखासे बर' रायजो राजाफ्रा सानो दिनै आरो बुनसुखौनो जों रायजो राजाफ्रा लांबाय थानांगोन दा बिनि सायाव मोननैबो हान्जाया जुदि समाव लांबाय थायोबा साबसिन जागोन ना मागोन सार ना पलिटिशियानफोरा पलिटिकेल एंगेलजों सानो नाथाय जोङो पलिटिशियान नङा जोंनाव इमोसन दङ जोंनाव सेन्टिमेन्ट दङ दा बर' हारिया ज' जायोब्लाथ' इउनिटिया बारा जाखागोन नङा होमबा ज' जायोब्ला जों प्रेसार ग्रुपआबो बारा जागोन बेखौ जों सानखायो ओमफ्राय बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामफिनगोन खालामफिना बे जोंनि जेनेरेसनफोरनाव सोनारगोन मिथिबायना लेनिना मोनसे बाथ्रा बुंदों लेनिना जेब्लानाखि संग्राम खालामदोंमोन बे बुंदोंमोन मिथिबायना मोनसे जेनेरेसननि सेंग्रा सिख्लाया आंनो सम होलाय रासियाखौ फुरा आङो बे जाय राजानिफ्राय उदां खालामनानै होगोन होननानै मोनसे जेनेरेसना गोबां संग्राम खालामखांनायनि उनाव बियो दा जोंबो जुदि नोंथांनि चेनेलजों आं बुंनो सानो जोंबो जुदि मोनसे जेनेरेसना सेंग्रा सिख्लाया ज' फैलाय बड'फानि सिमाङा जाफुङैनि खोथायानो गैया बड'फाया भेरि माच उइदिन द इन्डियान कनस्टिटिउसन भेरि माच डेम'क्रेटिक बड'फाया जि बुंलांदों ना भारत सरकारा सब मावनो हानाय खोथाखौसो बुंलांदों ओंखायनो मोनसे जेनेरेसननि बर' सेंग्रा सिख्लाया ज' फैलाय डेम'क्रेटिकलि इन्डियानि कनस्टिटिउसनाव बड'फानि सिमांखौ जों मावफुंनो हाथारगोन आरो बिनि थाखाय जा दुखु खस्थ' बुद्धि मेलेम बाहायनांगौ बेखौ बाहायनांगोन आरो बड'लेण्ड मुभमेन्टआ जाफिना बेथ' हारसाफोरनि सायाव सोनारगोन हारसाफ्रा दाखालि नुवाखै जेलाव गावसिनिखौ सोजोब्बाय जोंनिखौ सोआखै नङा होमबा आर्टिकेल 14 मा बुंदों आर्टिकेल 15 मा बुंदों आर्टिकेल 17 मा बुंदों नङा होमबा दा जोंनि मानसिखौ बिथांमोना फासि होनो थाखाय दाबि खालामो खिन्थु गावसिनि मानसियाबो एखे केस मावनानै दोनदों धेमाजियाव बेखौ मा फासि खालामनो दाबि खालामनो हाया नामा जोङो नङा होमबा आसामनि चिफ मिनिस्टारा जुदि जोंनि चिफ मिनिस्टार सानाब्ला रन्जन दैमारिखौ बख'नायाथ' जुदि जया ललिताया मा होनो तामिलनाडुनि आवगायनि सिएमआ जुदि गावनि मानसि नङाब्लाबो श्रीलंकानि मानसिखौनो नङा होमबा गावसिनि हारिनिखाय इन्डियानि मा होनो सुप्रिम कर्टनाव आरो प्रेसिडेन्टआव जुदि आपिल खालामनो हायोबा बे मानसिफोरखौ रेहाय हो जोंनि स्टेटनि चिफ मिनिस्टार जोंनि नङा नामा रन्जन दैमारिखौ बख'नांगौ दायथ'आ हिमन्तनि नङा नामा जुदि बिथांमोना जोंखौ बिमा बाथुलजों नायोब्लाथ' जाखागोन नङा होमबा आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंनि आर्टिकेल मा होनो जोंहा 16 बुंनाय दङ नङा होमबा जे जोंहा सब इकुवेल साख्रि मोनजोबनांगौ इकुवेल अपरचुनिटि जानांगौ सब समान साख्रि मोननो नांगौ नङा होमबा दा जोंहा मा जानाय दं नों मेगन मेसिना बुंलाय नों अबेनि सनितपुरनि बिश्वनाथनि अरिजिनेल नङा सोरबा धेमाजिनि दङ धेमाजिनि अबेबा एसपि अफिसाव बर' साख्रि सासे साख्रि मावनाय दं नामा आंनो खिन्था धेमाजियाव दङ सोरबा डिसि अफिसाव सासे बर' मानसि साख्रि मावनाय दं नामा आं गलाघाटआव जोनोम जानाय आंनि गलाघाटआव एसपि अफिसाव साख्रि मावनाय दङ गैया धेमाजि बिश्वनाथ सनितपुर गलाघाट मिथिबाय नगाव मरिगाव गवालपारा कामरुप नलबारि बरपेटा बेफोर डिस्ट्रिक्टआव ना जाय बर' साख्रि मावदोंबा नों मोनसेयाव सानखा हय बे आर्मि नङाबा बे बर' मिडियाम स्कुलनि मास्टार मोनसेयावबो डिसि अफिसाव साख्रि गैया एसपि अफिसाव साख्रि गैया ब्लक अफिसाव साख्रि गैया जोंनि क'क्राझाराव हारसा मानसि साख्रि मावनाय दंना गैया दङ चिराङाव हारसा मानसि साख्रि मावनाय दंना गैया डिसि अफिसाव एसपि अफिसाव बिसोरसो बारा आरो आं जोंहा मावनांगौ बिराद खोथा दङ आं इन्स्टिगेट खालामा आं डेम'क्रेटिक आं नोंथांनि चेनेलनि गेजेरजों बयनिफ्राय देरसिन आंनि गोसोआव लुबैनाय मोनसे खोथाखौ बुंनि आं रावखौबो दुखु होआ बिएसि एकर्ड खालामग्राफ्रा जोंनि थाखाय बिराद इसोरजों समान बिटिसि एकर्ड खालामग्रा हाग्रामा महिलारि जा मावदों बेखौथ' जों मावनो हाखायाखै बिटिआर एकर्ड खालामग्रा रन्जन दैमारि प्रमद बर' गबिन्द दिरेन बिथांमोना जि मावनो हादों जों मावनो हायाखै दा जों गोदान जेनेरेसना मा मावगोन बेखौ सावराय पलिटिशियानफोरा मा खालामदों मिथिबाय आं रायनो थाङाखै बिथांमोना मोजांखौनो मावदों जोंनि बिटिसिआव बेसेबां 40टा समस्तियाव इलेक्सन जायो नंगौना नङा 30टा एसटिनि थाखाय नंगौना नङा 30टा एसटिनि थाखाय ना होमबा 75% रिजार्भ जाबाय एमएलएफोरा जोंहा पलिटिशियान गेलेनो हायो 75% बर'नि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय साख्रिनि थाखाय नों रिजार्भ खालामनो हागोन ना हाया
काउन्सिलाव 75% रिजार्भ दंब्ला एसटिफोरा अकल एसटिआल' भट दारायनो मोनगोन 75% साख्रिनि थाखाय जों रिजार्भ खालामनो हागोन ना हाया आङो जुदि एमएलए गेलेगोनबा आंनि खोथाखौ सानबां जानाय नङा ना जाय एमए पास बिए पास जाबाय सेन्देल जरा गानै गानै साख्रि नागिरगासिनो दङ जोंहा एमएलए एमपि बंस गैया साख्रिनि थाखाय जों फैसा होनो हाया फिटब्लाबो जोङो साख्रि मोना जों सावरायगोन बे बर' सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जुदि जों पलिटिक्सआ 75 रिजार्भ खालामनो हायोब्ला 75% जों साख्रियाव रिजार्भ खालामनो हागोन ना हाया बे जोंनि सेक्रेट बेखौ आं गुबुनाव बुंनो हाया नङाबा नाफामनि अनगायै बेलेगा बिराद दावराव खालामगोन बेफोर खामानिखौ सोर मावगोन बर' सेंग्राफ्रा मावनांगोन नों दानि जेनेरेसनाबो जों मावनो नांगोन नङा होमबा मोनफ्रोमबो जोङो 75 जोंहा कलेज इउनिभारसिटियाव एडमिसन जों रिजार्भ खालामनो हागोन ना हाया हाया जुदि जोंना 75 रिजार्भ दंब्ला पलिटिक्सआ 75 रिजार्भ दंब्ला जाय एमए पास बिए पास जानाय सेंग्राफोरनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय 75% साख्रि रिजार्भ खालामनो हागोन ना हाया हानांगोन बेखौ जों मावनो नांगोन दा बेफोर खामानिखौ सोर मावगोन ओंखायनो दानि जेनेरेसनफ्रा मावनांगोन उमुगा बिसिबां मावलांखो हाग्रामा सारा बिसिबां मावखो प्रमद दाया बिसिबां मावखो गोविन्द दाया बिसिबां मावखो बिथांमोनहा गावनि खामानिखौ मावलांबाय बिथांमोनहा गावनि खामानिखौ मावलांबाय 8 सिडुलाव बिथांमोनहा जोंनि भाषाखौ सोलांबाय नङा होमबा कलेज इउनिभारसिटि बिथांमोनहा लाबोबाय आथिखालनि जेनेरेसना जोङो मा लाबोगोन बेखौसो सावरायनांगोन जों कनस्ट्राक्टिभ वेयाव दा ओंखायनो नोंथाङा जे आंखौ सोंदों बनसुआव थानायमोनब्ला साबसिन जागौमोन बा मायाव थानायमोनब्ला साबसिन जागौमोन आं बर'जों दङ मिथिबायना आं बर'जों दङ साफ्रोमबो बर' मानसिफोरजों आं दङ रायजो राजाया जि लुबैयो जि थिनो आं बेखौ मावनायाव दङ जाथिनि सेन्टिमेन्टआ आंनाव दङ गोबां बाथ्रा दङ जों बेखौ ससियेल मिडियायाव बुंजाया बेखौ जोङो सेक्रेट खामानि मावनो नांगोन हारिनि खोथाया जोंनाव थानो नांगोन दा सारा आंनि चेनेलाव बेखिनि टाइम होनायनि थाखाय आं जोबोद गोसोआव गोजोननाय मोन्दों स्पष्ट दिनै बनसुआव थानानै खामानि मावबाबो हारिनि खामानि मावखानांगोन आबसुआव थानानै खामानि मावबाबो हारिनि थाखाय खामानि मावखानांगोन दा कास्टम सारा बर'नि हमायसायाव बर'नि जिखुनु जाया जेंनायाव अराय सम गसंनानै माथो होगोन होननानै कास्टम सारा बुंदों आरो माखासे बर'नि माखासे खौसेथिया आरो आसामनि आरो बिटिआरनि सिङाव बर'फोरनि माखासे जेरै बनसुआ जेरै सोमावसारनो थाखाय दिनै आगान सुरदों अराय सम जुदि आसामिसफ्रा बर'फोरखौ जुदि गावनि बिदा फंबाय बायदि जुदि अननाय लामाजों जुदि दिन्थियाबा बर'फोरनि माखासे आद्रा थालांनाय सोमावसारनाया लासै लासैनो नुलांनो हागौ होननानै एसेबाबो खोथायाव हमदांनो हादों दिनै माखासे आंनि चेनेलाव स्पष्ट बुंजोबोबा हयथ' बबेबा माबा मोनसे बुंथावै खोथायाबो बुङोबा रिएक्सन जानो हागौ बेनि थाखायनो बे खिथि टाइमाव जों दोनथ'लायनाय जाबाय बयनावबो जों आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव आरो आं कास्टम सारनाव आं माबा मोनसे जुदि आं गोरोन्थि कुइसन सोंफ्लांदोंबा आं निमाहा बियो